हेल' लोगोफोर, नोंथांखौ आङो फिन खेबसे बरायफिनबाय आंनि बर' टिउटरियेल चेनेलावहाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना आङो दिनैनिफ्राय रेगुलार भिडिअ लाबोसिगोन। थ' आं नोंथांमोननो सिगाङाव दिनै रायज्लायगोन आइटिआइनि बागै। थ' जायफोरा आइटिआइ लानो गोसो दङ, बिथांमोना जानजि खाफ्रादो, गोख्रैनो रेजिस्ट्रेसन खालामदो। थ' स्टेप बाय स्टेप नोंथांमोननो मा खालामनांगौ आङो खोन्थागोन नटिफिकेसननि बेसाव। थ' ITI admission 2025 बिदि टाइप खालामब्लानो जाबाय। थ' नोंथांमोना बेहाय होब्लानो बे अफिसियेल वेबसाइटआ फैगोन आरो गिदिर खालामनि एसे। थ' नैबे जाय सिगाङाव ओंखारबोदों, बेनो अफिसियेल वेबसाइटआ। थ' बेहाय क्लिक खालामबाय। थ' इन्टारफेसा बेबायदि अफिसियेल वेबसाइट ना। थ' बेवहाय दङ नटिसाहाय, नैबेहाय event and news and event। थ' बेहाय क्लिक खालामदो। नटिफिकेसना नैबेयाव दं, टाइटेल नटिफिकेसन आसाम ITI 2025। थ' अपेन जाबाय पिडिएफआ। थ' बेवहाय गासिबो स्टेप बाय स्टेप दंजोबो, मा मा खालामनांगौ। थ' फार्स्ट नोंथांमोना फार्स्ट स्टेपावनो registration of candidate and printing of the registration details by candidate। थ' नोंथांमोना रेजिस्ट्रेसनखौ 22 मेनिफ्राय 10 जुनसिमहालागै खालामनो हागोन। ओमफ्राय बेनि उनावहाय रेजिस्ट्रेसन खालामखांनायनि उनावनो 22 मेनिफ्राय 10 जुनसिमहालागै खालामनो हागोन बेखौ। बै फर्म जे मोनोना, रेजिस्ट्रेसन खालामखांनायनि उनावहाय फर्म, रेजिस्ट्रेसन फर्मखौहाय बा एप्लिकेसन फर्मखौहाय नोंथांमोना लानानै गभमेन्ट आइटिआइ बा नोंथांनि नियारेस्ट गभमेन्ट आइटिआइ आवहाय लानानै जमा हैनो हागोन आरो बेखौहाय जुन 11सिमहालागै एप्रुभेलनि थाखाय आरो भेरिफिकेसननि थाखाय, सरि। रेंक जेनेरेसनखौ बिथांमोना खालामगोन 13 जुनावहाय। बै एप्लिकेसन फर्मखौ खिन्थु हैयाबा रेंक जेनेरेसन जानाय नङा दे, नोंथांमोना हैथारनांगोन गभमेन्ट आइटिआइ आवहाय। थ' बेनि उनावहाय 13 जुनावहाय रेंकआ ओंखारबोगोन। बेनि उनावहाय स्टेप फरावहाय नोंथांमोना रेंकआव ओंखारबोखांनायनि उनावहाय नोंथांमोना फार्स्ट काउन्सिलिंनि थाखाय नोंथांमोना मा ट्रेडआव नोंसोर आइटिआइ लानो नागिरदों, बेखौहाय चुज खालामनांगोन। 14 जुननिफ्राय 17 जुनहालागै नोंथांमोना बेखौ खालामनो हागोन। नोंथांमोननि ट्रेडखौ सेलेक्ट खालामनो हागोन आरो चुज खालामनो हागोन बबे सेक्टराव नोंथांमोना आइटिआइ लानो नागिरदों। थ' बेनि उनावहाय फाइभ स्टेपआ allotment of seat one e counselling। थ' फार्स्ट इ काउन्सिलिंनि थाखाय बिथांमोना एलटमेन्ट, सिट एलटमेन्ट खालामगोन 9 जुनावहाय। नोंथांमोना नायनानै लानो हागोन बे टाइमावहाय। थ' बेनि उनावहाय नोंथांमोना एलटमेन्ट जादोंब्ला नोंथांमोना प्रफाइलाव लगइन खालामनानै एलटमेन्ट लेटारखौ लानानै नोंथांमोना एडमिसन खालामहैनो हागोन 20, 21 and 23 जुनावहाय आरो। ओमफ्राय बेवहाय आइटिआइ कनसार्न आइटिआइ माने फिसबो होनांगोन बेवहाय, नोंथांमोना डिप'जिट खालामनांगोन फिसखौहाय। बेनि उनावहाय नेक्स्टआवहाय 7 नाम्बारावहाय allotment of seats of two e counselling। जायफोरा फार्स्ट इ काउन्सिलिंआव फैयाखै, बिथांमोना सेकेन्ड इ काउन्सिलिंआव फैगोन 25 जुनावहालागै। थ' बेनि उनावहाय बिथांमोनाबो आरोबाव बेबायदिनो एलटमेन्ट, सिट एलटमेन्टखौ, एलटमेन्ट लेटारखौहाय डाउनलड खालामनानै बरननानै बिथांमोनाबो एडमिसनखौ खालामहैनो हागोन आरो फिस लाफानानै। थ' बेखौ बानायनो हागोन 26, 27, 30 जुनहालागै। ओमफ्राय बेनि उनावहाय नेक्स्ट स्टेपा माने बियो थार्ड इ काउन्सिलिंनि थाखाय। जायफोरा फार्स्टआवबो सेकेन्डआवबो मोनाखै, बिथांमोना थार्ड इ काउन्सिलिंनि थाखाय बिथांमोननि ट्रेडखौ सोलाय सोल' खालामनो हागोन, मडिफिकेसन खालामनो हागोन। मडिफिकेसन खालामनानै बिथांमोना साबमिट खालामनो हागोन 1 जुलाइनिफ्राय 2 जुलाइसिमहालागै। ओमफ्राय बिथांमोनाबो आरो एलटमेन्ट, सिट एलटमेन्ट जागोन 3 जुलाइहालागै। बिदिनो फाइभ इ काउन्सिलिंहालागै बिदिनो स्टेप बाय स्टेप जाबोबाय थागोन आरो जायफोरा मोनाखै, बिसोरो बानायलांबाय थानांगोन। ओमफ्राय नेक्स्टआवहाय मा खालामनांगोन? जेबोथ' खालामनांगौ गैला। दाना टिउसन फिसखौ नै बेवहाय होनाय दङ स्ट्राकचारा। नै टिउसन फिसा 50 थाखा पार मान्थ। ओमफ्राय कौसन इयारावहाय 600 जायो। ओमफ्राय कौसन मानि रिफान्डेबोलसो बियो, 250, registration fees 125, ओमफ्राय मेडिकेल एग्जामिनेसन 25 थाखा, ट्रेनिस इउनियन फिसआ वान इयारनि थाखाय 175, 2 इयारनि थाखाय 350, ओमफ्राय हस्टेल। Service charge, hostel service charge 50 थाखा। Hostel caution money रिफान्डेबोलसो बियो 250। फर बेवहाय नट्स होनाय दङ, for BPL candidates, the payment of tuition fees is waived off at the government ITIs except NCVT under IMC and SCVT under IMC courses. थ' बिथांमोना बिपिएल हल्डारफोरा फ्रियावनो कर्सखौहाय खालामनो हागोन आरो। ओमफ्राय बेवहाय हायार कर्सनि थाखाय बेवहाय फि स्ट्राकचार होनाय दङ। फर नन इन्जिनियारिं कर्सनि थाखाय 15,000 पार इयार। ओमफ्राय बिनि उनावहाय फर इन्जिनियारिं कर्सनि थाखाय 16,500 दङ, 33,000 2 इयारनि थाखाय। थ' बेनो। ओमफ्राय list of the government ITIs, बेवहाय लिस्ट दङ गभर्नमेन्ट आइटिआइ ना। Total 45 government ITI दङ आसामाव, अल आसाम। थ' बेनो, नोंथांमोना नायनानै लानो हागोन। थ' नेक्स्टआवहाय नोंथांमोना रेजिस्ट्रेसननि बागै आं खोन्थानोसै, रेजिस्ट्रेसनखौ मारै खालामनांगौ। बेवहाय दङ नै, बेक फैबाय आङो। बेक फैनानै नैबे अफिसियेल वेबसाइटनि मेइन इन्टारफेस। थ' नै बेवहाय नै खनायावहाय थ' registration/login for Assam ITI counselling। थ' जायफोरा रेजिस्ट्रेसन खालामखांबाय, बिथांमोना बेवहाय application number, password and केपचाखौ बाव होदो, सिकिउरिटि पिनखौ। लगइन साइन इन खालामब्लानो प्रफाइला गेंगोन आरो। थ' बेनि उनावहाय जायफोरा रेजिस्ट्रेसन खालामखाङाखै, बिथांमोना फ्रेस केन्डिडेट रेजिस्ट्रेसन बेवहाय थुदो। बेवहाय टार्मस एन्ड कन्डिसनखौ होनाय दं, नोंथांमोना फरायनानै लानो हागोन। आइ एग्रियाव थुबाय, होमब्लानो फर्मआ गेंगोन आरो। रेजिस्ट्रेसन फर्मआ बेबायदि गेंबाय। थ' बेवहाय name, father name, mother name, date of birth, gender, बेवहाय मबाइल नाम्बार, इमेल होदो, पासवार्ड, कनफार्म पासवार्ड, बेवहाय केपचाखौ होदो, साबमिट खालामदो। साबमिट होबानो नोंथांमोना नेक्स्ट स्टेपआ फैगोन आरो। थ' नेक्स्ट स्टेपावहाय नोंथांमोना बाखि डिटेल्सफोरखौ फिल आप खालामनांगोन। बेनि उनावहाय नोंथांमोना फट', ओमफ्राय एडमिट कार्ड, बेनि उनावहाय मार्कसिट मेट्रिकनि, बेनि उनावहाय कास्ट सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामनांगोन आरो। आपल'ड खालामनानै फाइनाल साबमिटखौ होब्लानो नोंथांमोननि फर्मखौहाय, माने एप्लिकेसन फर्मखौहाय, रेजिस्ट्रेसन फर्मखौहाय डाउनलड खालामदो, प्रिन्ट आउट खालामदो। प्रिन्ट आउट खालामनानै नोंथांमोना नियारेस्ट गभर्नमेन्ट आइटिआइ आवहाय फर्मखौहाय साबमिट खालामनांगोन आरो विथ डकुमेन्ट। डकुमेन्टखौ लांफानांगोन, आधार कार्डखौ लांफा लोगोसे। थ' बेखौहाय भेरिफिकेसननि थाखाय साबमिट खालामथारनांगौ, नङाब्ला नोंथांमोना रेंकआ ओंखारबोनाय नङा आरो उनावहाय माने स्टेपआ जानाय नङा। थ' बेखिनियानो। नेक्स्ट टिउटरियेल भिडिअखौ आं उनाव लाबोनोसै। नोंथांमोना बेखौनो नायनानै गोजोनथ'दो। थ' मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ नायनानै कमेन्ट, लाइक, शेयार खालामदो मानसिफोरनो, जाहाथे आंबो साहस मोनो भिडिअखौ बानायबाय थानायनि थाखाय। थ' एसेखिनियानोसै, गोजोनथोंसै, thank you.